Kalaman sana par ang Jobanivlog ito sa namin ko fin kyo sa borbay so ay mazel pagkawan na moherlan sana par damugoy and by vlogs ko for zebes na laman jabay hanay mani interested kan sista kalamna na nga bikunje bi mani bistan paisa nontaman ko ang welcome kalamdang arana so nalaman hada bidibla ang dailyvlog sa mama share kamnang hayan kamang arana maya se puja habay arana ang ato roy phone dugin nalay prayang habase gaban fung pro hapnase Yay, I'm playing my pistol. My chick Jenny. Thằng đó đi được. Tôi đi được với chị bình chị dậy. Đừng xích học bé bà. Để đừng. Bây giờ có thau xe về nó năng ở đấy. Alo cái này sẽ. Mang được. Mà bây giờ nó lấy cái bịch khai năng nữa. Ray này. Xả ra biang không phải nhà cái này nó mới ra. Khai gula này phải gì đó mua rằng xếp. Sabar, karena aku ya. Anggo mincai bisi ke bau ni. Lai dah isi muni le jaya. Ya alu ke bau nane pernah orang lakabai. Isi jamba bidi ni ke bau warna siang ah. Nai say. Oh, mayu banyak lai si rau ni pikabai. Amalia ba. Zakin dostu ni jaya kini birat lobar na salayang na. Ro muna kena ada ikon hot pakai. Kudu irgulai. Lilai. Ngay đi mà xuống đây có lên muốn ra bây giờ khay mà thử bà bá. Haja geran sih kalau mau nalai, deh sih kan nalan sih, isi loh kan arki, daliman kapayana. Nalai be masih thapar aku tahu songom nara, amprai songne bukan dengman, isi mau jangan bane mancing, dom halam sang gramang arana, amprai dakle gugli sih karena nek dom ray ya terbaik ba, gilai ba mancing aja. Ini fry, oblah bergebos untuk siang ni songai ko saat sih arana, bukan jenis ni apa. Mencapai tian orang bang ni kubu, kayaknya song bayang na. Selatnya meni ni aja di pisalan jada na, sampai biji jangan gua ada table jahini halal biye, alu talu nalai. Dali ku jawab se, sampai ni pisalan boleh sila bayang. Nuo pun yang dah di sini kan, ni jo jan sini mah biji bos handeng benar na, nuo ni pisah setong orang kapan phone dek kaya orang benar na. Sampai mah na, tanah besar besar. No, hai umma bitur mencapai thayana, tanah umma bitur kuna menjalah na buja siar bisir birat ke bojo ngoje kami uftar balo menjaya. Amprai kat kalau jana umma bitur panan wana, pane isi goja nong pai ser lainnya, khobor mendai langa, angsa kalau nuor thaba skuti berjeng lai bro labai thayaman sal kosan neu thang bablana phayaman, adai obara babare uftar deng babu, video jadi abojeng thangnan phayaman lana phayaman, da bisir menjayan ke boja baini, kan lana phayde ang geskang khanane arana. Nalekon hordeng nei jaha. কিমান কৈছে দাদা 50 কোকৰাজাৰত একটাতে 50 না কবি আৰু পূজা দিবা কাৰণে কিনিলে মৰি যাব কোকৰাজাৰত কোকৰাজাৰে আৰু কি এটা কি জোৰাত হে 50 না বহুত লাভ হল ৰে ময়ো কেতিয়াবা কোকৰাজাৰতে লয়া বেচালা আমি বেচাইলে কিন্তু নাপাব যে কিয় নহয় কালকে যাবি না কোনদিন যাবি বস্তা নিয়ে যা আৰু আমটা ইয়াতে 10 টাকা 15 টাকা নাখায় এই সবরে ঘরে ঘরে আম আছে কোনে খাবো আম জি ফুলছে এটাই তো আমার কাঠল এটা আমি ময়ো গেলে এক মাখা লয়া খাম আর কোকৰাজাৰৰ 50 টাকা কেজি কই আম গিলা পাগল হৈ যাব আর 10 টাকা না খায় এটাই তো তাদেনে जों আম ফানান লাবগ্রে আর না এইটাও ফসি যাব এনে মানে না পালে হল আর শাকসবজি খাওয়া হয় এটাই তো জেনে না বেচাইলে এটাই এনে ফসি যাব दाउफ्रा जोंना नै गेनि गोजासो आरोना बिमा बिमि दरनै गोलैया दरसे गोलैयासो ओमफ्राय बै मैया खानानै दोननो बावदों दिनैसो अखा हानायखाय खाला अखासाव गोसोखांबाय नै टारगेटआ बैखौ नै बेखौ नङालै र' सिथा होनदों गस्लाफोरखौ बिदि देखायनाङा गियो नै आफासो नै टारगेटआ बेमोन ओमफ्राय ओरै सफैबाय थांदो बैसेसो नोंना बिमाया मालाय मिन्थिखादों नै बाज्रुमबायसो ज्राव र' फैफिनदो र' सिथा गाबज्रिबाय थानाङा आबै आबा अखानायै फुंनैसो भिडिअ जाबाय आरो दे सनाफोर गाज्रि मोननो नांला मैया लाजोबनो हायासै आं गथ' उन्दुनो ओंखारनाय खेलें खेसें फुङावसो नै 8टा बाजियावसो सुरु खालामफिनबाय आङो र' बोरै हमो नायनि र' गैखाया सेख्रायानो बे मासेल' खानाय गैया बे
बे मासेल' मोनमारबायबो हनै बेनो लोगोमोन आरो ने मैया फुजा होनाया अ बैयावल' ए बे बिसोर स्रेनि नङा बे ज' नङा ए बायनानै दोननायसोमोन बिलाय फिसा फिसा गोजा बै दाउलाया एसे गिदिरमोन आरो बै थांबाय मैया फुजायाव मासे हैबायबा दाउला मासे माजों मख्रायबावनांगौ बेखौ मेवा मेवायानो गैया ओं दालि एसे संसै जेब जेब ग्रेबि ग्रेबि माबा बिलाइ एसे एनै होदेरनोसै उसुं गुदियावनो जोग्लावरि दंखायो होगोन एसे एनै माबा नागिरनोसै सबायजों जागौमोन जानाया ओमफ्राय नैबे बिथाङा सबाय मोनजाथ'वा ओंखायनो आलुजोंनो ग्रेबि जानोसै आरो खालि अखायावल' ओंखार नागिरो नै ओमफ्राय बिमाया बाथाबना लानांबाय खम जारला थारमानि मैया दाउला मासे फुजा हैदों आरोना हाजोआवहाय मन्दिराव माने सासे नायखांनानै बुंदोंमोन नालाय बिदि बिदि मानिनांगौ होननानैहाय हैदोंमोन ना जया तय गिसिर ना फुजा दिबा फुजानाय कुमिरिजन पुरा जंगलर भिडिअ खालामनानै दोनबावनोसै नै आं एसे क्लिप नोंथांमोननो देखायनो आरोना बबे जायगायावहाय बिसोरो मामोनहा माने फुजा हैनो थांदों बे आं हरनानै दोनबाय थाव दे जारलाथार मा होनो साननो हागौ नोंथांमोनहा खोमसि फोथायनाय दङ होननानै मा दङ होननानै ओमफ्राय आं साननाय बायदिबा आरोना जुदि मोजाङा दङब्ला गाज्रियाबो दङ होननाय बायदि बार गाज्रि नांदों मा नांदों होनना बुंदोंमोन आरो बे गथ'खौ माने मोनायाव देहा दुरबलबो जाबाय लोमजानायबो जाबाय नालाय गोब्रामलाबाय थादों जाहैदों ओमफ्राय जोंना बिखुनजो बिमाया गिनानैहाय माने सोंहैबाय आरो हाजोआव नायखांग्रा दङ नालाय एसे एनै बिदिनो ओमफ्राय सोंहैनानैहाय खिथाबाय बिदि बिदि जादों ओमफ्राय मा होनो बार गाज्रि नांदों मादों मानिबा नांदों बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बिदि मानिनानै दोन दाउला देरै दाउला गोजा दाउला गुफुरबाबो बिदि मानिलायोना मा होनो बेखौनो जोंहाखौबो दाउला गोजा मासे मानिनांगोन होननानै बुंबाय ओमफ्राय गावनो फैनानै मानिबाय नालाय ओमफ्राय माया मानसियाबो एसे राखांबायानो जखन होननानै एकदम गिनानैहाय हैखाथारबाय आरोना बेबायदि भेजालखौ बिराद दोननो बायो आरो जोंना बिखुनजो बिमाया ओमफ्राय बेबायदि खोमसि फोथायनायबो नङा बियो माने मानसिया माबा मोनसे खैफोदाव गोलैयोबा मा खालामगोन मा मागोन सोरबा साजेसन होनायखौ लाफ्लांलाबायो मालाबा बिजिरख'नो हाया जायो नोंगौबो दां साननाय फैयो नङा होमबा बे आंनि जाम्बि जाम्थि मानसिनि फोथायनायसो दे आं खिन्थु जेबो बारा मिन्थिया मानसिफोरखौ बिदि साननोबो होनाखै आङो जास्ट आं साननायखौसो नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना जोंहा जानायखौसो ओमफ्राय मा होनो हैदों आरो बिसोरो हैनानै ओमफ्राय नै बे गथ'ना बिदिनो बे गथ'नि जिबो एसे नांगौ बेफोरबायदिमोन आरो गानखोन्दा जि बेफोरबायदि फुजा होनानै फैदों आरोना बिसोरो मैया आरो ओमफ्राय आं मोनफैस्लाबासै गावसोर फुङाव होगौबायमोन सनिबारावहाय ओमफ्राय आं आरो जोंना बै टार्निंआवहाय मोनसे सनि बाबानि मन्दिर दङ ना माया बेयावबो मानिनानै दोनदों आरो गिनानैहाय भगबानफोरखौथ' जों मानियो नङा होमबा ओमफ्राय गोसोनि सान्थिनि थाखाय मानिनानै दोनबाय माबाय ओमफ्राय मानसिया एसे राखांबाय जखन ओमफ्य फुजाखौ हैबाय आरो ओमफ्राय बाखि जे जों बेबायदि खोमसि फोथायनायजों अजा बेजाजों गोलैसोनानै थागोन बे नङा जों डक्टरखौबो बराबर नायदों डक्टरखौसो जों बांसिन नायदों आरोना स' मानसिफोरा मालाबा डक्टरफोरखौ नायनानैबो जुदि हामा मोनोबा बेफोरबायदिखौबो जों लामाखौ लानाय जायो नङा होमबा स' बेयो खोमसि फोथायनायनि खुनु खोथा गैया गोसोनि सान्थिनि थाखाय बा जानोबो हागौ होननायनिफ्रायसो लानाय जादों आरो जोंहा ओमफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय मानसिफ्रा दायना फोथायनाया खोमसि फोथायनाय बायदि बुङो बेफोरखौ आं जेबो बुंनो रोंला आरोना ओमफ्राय जायखिजाया आंनिया बेनोल' सोराङा दङबा खोमसियाबो दङ मोजाङा दङब्ला गाज्रियाबो दङ बेबायदि आरोना ओमफ्राय बेनि मिनिङा बे नङा जे अजा बेजा माबा माबि दंथारो आं एकदम बारा बुंनो रोंथारा सा साज्रां बुंबाय बोरै एक्सप्लेन खालामनो आं पात्ता मोनासै आरो आंनि साननायखौनो स' बेखिनि बिदि जादों आरो माने आं नोंसोरनि बे बाथ्राखौ शेयार खालामनाया जाहैबाय माया हामबाय थादों दाउला मानैल' दंखायोमोन मासे जोलै थादोंसै मासेखौ ओमफ्राय नै मैया फुजायाव हैबायना बिदि होनना बुंबाय थादों आरो ओमफ्राय उनाव गावनो गोसोखांफिननो एसे फिसाखौसो लांबाबो जागौमोन आं माथो हाग्रायावसो हगारदोंमोन आं होननानै माने बे फिसायावबो जोंना दङमोन नालायहाय दाउला गोजा बेखौ गोसोखांबाय आरो बेखौ जानो हागौमोन होननानै ओमफ्राय दे जेबो नंला फुजानि नामै हैबाय जखन हैबाय हगारबाय जखन हगारबाय होननानै थाबाय आरो ओमफ्राय दा मासे खानाया गाव दाख्लै गावनि बिब'नाव बेरायहैनायावहाय थांनायावहाय किसान बाजारनिफ्राय लानानै फैनायसोमोन आरो फिसाला फैबा जानोसैबो होन्दोंमोन बेस्रा ओमफ्राय आरो जोंखौबो अननो ओंखारबाय खोमा ज' जानोसै होननानै आरो आंबो न'आव फैबाथाय दाउ रोसि नागिर फैलाबायो नालाय
उमुगनाव दंखोमा लायदो मादो होनलाबायो नालाय ओंखायनो है मालाय बिफा फैबा बै माखासे फिसा फिसाया देरहैगोन बे बेबा माला फैयो माला मायो नेजाबाय थाया दाबो थिग गैया होननानैहाय हमनाय जाबाय आरो दा दाउ फिसा फिसा थानोसै आरोना संनोसैलाय आरो बेखौ गोथाव संनानै जाहोनोसैलाय जानोसैलाय बे मामोन फुजा हैनो थांनाय जायगाया बेबायदिमोन आरोना हाजोआवमोन आं जाय हाजोखौ एखमबा अबेबा ब्लगसआव देखायहरखाबायमोन बेजोंनो थांबाय थादोंमोन आरो एकदम बेसेबांबा गिदिर गिदिर थाम्फै जाहैदों आरोना मेंगुलायनाय थांबाय बिसोरो अखाबो बिदिनो दोमैमै जाहैदोंमोन आरो बे समावहाय ओमफ्राय नै फुजाया बिदिबायदि बावलायोनो आरोना माथो होनना बुंबावनो मानिबाय जखन हैनानै फैबाय स्रां जाबाय नोंगौ नोंगावनि जुथाया मालाय दा खेथि बाथि मावै न'खराव इसिबां खामानि जाखाया मोसौ मोसा फिसिनोबो मोसौआनो जोंना गलि सुदायनो गोमायो नालाय लानाय जाया बे जादा जा अमायानोसै दै खालाय थै खालाय जानो ओमफ्राय मा होनो थास' हानानै होनाय आरो दा दंखायो नै लामा फारसे एसे ओंखारबोदों आरोना जोङो अखा हादोंबाबो नै दलद थाया नालाय ओंखायनो ओमफ्राय भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै आङो गाज्रि मोननो नांला माबा फांफुं मोनदोंबा आरोना आरो आं दहायनो खोमसि फोथायनाय मा फोथायनाय होनदोंबा बेखौ एकदम गाज्रि मोननो नाङा आं जास्ट आंनि साननाय आरो जोंहा दा खालामनायखौसो आं देखायनाय जादों आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय न'आव फैनायखाय न'नि ब्लग्सखौनो आरो आं लाबोबावथारबाय आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय